दिनैहाय नैबे आनन्द आमटेका आनन्दआवहाय CYDP प्रग्राम मावहाय दिनैहाय रंजा बाजा दिनैहाय बेबायदि मोनसे इउनिफर्म ड्रेस गाननानैहाय दिनैहाय बेवहाय लामायावहाय थाबायगोन दा दिनैहाय बेवहाय मा होनोब्ला प्रेसिडेन्टआ दिनैहाय इयुथ प्रेसिडेन्ट सानाव आङो फंनैसो मिथिनानै लागोन CYDP नि सोमोन्दै जोङो बेखौहाय CYDP प्रग्रामखौ जोङो दुर्गा फुजा बन्द समावहाय जोंनि स्कुल बन्द जाजोबनाय समावहाय जोंनि लाइमोनफ्रा ओरैनो थानायखौ नुनानै जोङो सेन्ट्रेल इयुथ कमिटिया बे प्रग्रामखौ लानाय जायो जेरावहाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजाङै इसोरनि बोसोन होनानै बे मुलुगावहाय दावगालांहोनो थाखाय माबोरै थांनानै थानांगौ आरो माबोरै लिडार जानो हायो बिनि सोमोन्दैहाय दिनै फोरोंनाय जादों जोंनि मानगोनां बुंथिगिरि मनज कुमार नार्जिनारि बिथांनि गेजेरजों दिनैहाय जोंनि बे CYDP प्रग्रामा दाखालि 28 तारिखनिफ्राय दिनैसिमहालागै जागासिनो दङ आरो दिनैहाय बे जोबथा दिनावहाय जोङो रिलिज खालामगासिनो दङ। थेंक इउ।